सासे मानसिया खेबसेयावनो साब्रै साबा मानसिनि आदार जानो हायो। थारैनो सोमोनांथाव। साब्रै साबानि बोलोनि खामानिखौ बे सुबुङा हारसिङैनो मावनो हायो। खेबसेयावनो गोबां आदार जानो हायो बे सुबुङा। जानायजों लोगोसेनो बे सुबुंनाव गोबां गोहोबो दङ आरो सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय जौथायाबो गोजौसिन। बे सुबुंनि लिरथाया गासै 155 केजि। खेबसे आदार जागासेयाव 2.5 केजि ओंखाम जायो बे सुबुङा। लोगोसे खेबसे आदार जागासेयाव 2 निफ्राय 3 केजिसिम बेदर जायो आरो गासै 30 था दावदै जायो। थारैनो सरासनस्रा सुबुंनिफ्राय जोबोद आलादा। बे सुबुङा गुबुन हादरनि नङा। बे सुबुङा भारत हादरनि सिङाव थानाय आसाम रायजोनिनो। मुङा जितेन दले, धेमाजि जिल्ला जनाइनि थागिबि, जायखौ आसामनि दि ग्रेट खालि होननानैबो गोबाङानो बुंदों। ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानो हमदों बे सुबुङा। गोबाङानो ससियेल मिडियायाव भाइरेल जानो हमनाय बे सुबुंनि भिडिअखौ सोमोनांदों। थारैनो नोंथाङाबो सोमोनांदों जानांगौ। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।